আজি ফুৰাবলৈ আহিলো কামলাং ৰিজৰ্ট। এইটো কি জায়গা বুলি কয়? কামলাং ৰিজৰ্ট কামলাং বুলি কয়। কামলাং ৰিজৰ্ট না এইটো ইমান ধুনীয়া যে। এইটো ধুনীয়া সেইটো ৰিজৰ্টটো হয়। এইটো পাহাৰটো কামলাং পাহাৰ হয় কিনি ক'ত যায়? माने नों दैयाव बे सियार बनायनो खजोबनाय बे सियार बनायाव नों बिन्दास दुगैनो हायो ओमफ्राय दैयाव जाहैबाय नुदों जों ओंखार जायखौ नुदों नालाय औ बेनो आरोना जोङो दा एकदम गाइस जोङो दा ओंखारबाय अरुणाचल थांसिगोन जोङो दा ओमफ्राय जों गासै साबा दङ ओमफ्राय पाटनाखौ हाइ बुंलाय दा ক'ত যাব বুলি অৰুণাচল ओके তো আমি গৈ আছোঁ অৰুণাচল। মোৰ বন্ধু আছে বড়ো আৰু ৰয়, লগত মোৰ প্ৰশান্ত ফুকন, এয়া জোন আছে ড্ৰাইভিঙত। তো আমি ৰয় আৰু বড়োক অলপ ফুৰাই দিওঁ। তিনিচুকীয়া সিহঁতি ফুৰি ভাল পাইছে বোলে ইয়াৰ ৱেডাৰটো। প্লাছ এতিয়া সিহঁতি অৰুণাচল লৈ গৈছোঁ সিহঁতক অলপ ফুৰাই আহোঁ অৰুণাচলৰ পৰা। অৰুণাচলত সিহঁতক আমি গল্ডেন পাগোডাৰ ফুৰাম। তাৰপিছত আমি এটা ধুনীয়া ধুনীয়া ৰিজৰ্ট আছে, 7 কেম আছে, কামলাং আছে। তো আমি চাওঁ ক'ত যাব পাৰোঁ। কামলাঙত যাম, দুটা বিয়েৰ লৈ বিন্দাছ নৈত ফূৰ্তি কৰিম, চুইমিং কৰিম তাত। অ'কে লেটছ গো। इस तरफ अच्छा नहीं था ना? इधर से नहीं आता ना गाड़ी। जो आप लोग फर्स्ट टर्न लिया था ना आप वहाँ पे, यहाँ से तो निकलेगा जाने के लिए तो इधर से अभी निकल सकते तो ठीक ही है यहाँ से। आप लोग फास्ट घुस सकते हो वहाँ पे, वहीं से जाते हैं। जुदि इन्टारेस्टेड बा भिडिअखौ जोबजासे नायदो। जोङो दा अरुणाचल थांसिगोन। मा देखायनो हायो जों देखायजोबगोन, बिल्कुल देखायजोबगोन। मानोना आङो एकदमबारे गोदान, आं अरुणाचलनि थाखाय गोदान, ओंखायनो आंहा जयन्त कौर दङ आरो बिथांनि लोगो सानै दङ, ओमफ्राय राजु रय दङ। जोङो दा थांगासिनो दङ, जोङो फुरा होनोसै आरोना। फैदो अब्ला नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। नुदों ना गोजानाव आं एसे जुम खालामनि दै। नैबे बाउन्डारि होजोबनाया बे जाहैबाय बिराद गिदिर मोनसे आर्मि माबा दं बाहाय, माने जेट फाइटार गासिबो दंजोबो जाहैबाय डिफेन्सनि। ओमफ्राय बायसान्स जुदि चाइनाजों एटाक जानांगौबा बेनिफ्राय खालामहरगोन आरोना, बिसोर गावहरगोन बिनिफ्राय बै गुफुरनानि माबा मोनसे बे बिराद गिदिर एरिया आरोना, फुनायखौ नुजोबथारो। ओमफ्राय बेनिफ्राय बिसोर एटाक खालामनांगौबा खालामहरो जाहैबाय आरोना। जेट फाइटार दं माबा दं, ओमफ्राय बे सिङाव दुनियानि हाथियार आरो बाहाय बेबायदि आरो बिराद एलाराम थायो जाहैबाय बेहाय। तिनसुकियाव फैबाथाय साहा बागान, खालि साहा बागानल' गाइस। नाय नोंसोरो ओरैबायदि गुवार साहा बागाना आयौ जेबो आबाद मावा, खालि साहा न' गुदिसिम गायथाबना लाजोबनाय गाइस साहा बागाना। नायनोसै आयौ खालि साहा बागान नायना लोगोफोर ओरैबायदि गुवार ना बाब सोरनि हा जाखोथाय। जों दा khworang बाजार मोनबाय। এইটো হ'ল khworang মাৰ্কেটছ। এতিয়া আমি পালোঁ khworang লৈকে যাম আমি। এইটো হ'ল আচৰিত জেগা যে, ৰাস্তা ইমান যে গুৰুত হয়, আচৰিত লাগিছে। মই ইয়াত তিনিচুকীয়া আহি কিনি গুৰুটো আচৰিত কিনি এনে এৰি দিয়ে যে। নাই হোৱা দি থৈছে, চাইন নাই হোৱা চব দিলোঁ। অকল পাবলৈ আছে। পানী হ'ব? 1 লিটাৰ লৈ ল'ব। 1 লিটাৰ যাওঁ গৈছোঁ।
ইয়াত চবে পাছ ল'ব লাগে, ইনাৰ লাইন পাৰ্মিট ল'ব লাগে, ILP। খালি আমি ল'ব নালাগে, আমি লোকেল হয়, আমি এতিয়া ডাইৰেক্ট পাৰ হৈ যাম। এইটো ILP লাগে, পূৰা ফিৰিছে নাই বহুত মানুহ। गाइस অৰুণাচললৈ গৈছে চবে। अरुणाचल गेट मोननो जाबाय दे ओमफ्राय फार्स्ट लानांगौ होनदों बेलेगनो बाहेरना ओमफ्राय लकेलना लानाङा आरोना फार्स्ट लानाङा माने बे जाहैबाय अरुणाचल गेट लोगोफोरजों दा गेट मोखाङाव जाबाय आङो साउन्ड होफिनबाय आङो मानोना गान दामदोंना कपिराइट फैनो हागौ ओमफ्राय नै बावहाय गेटआव जों माने दस्राना पास लानांगौ जाहैबाय आरोना ओमफ्राय दा नियारेस्ट डिस्ट्रिक्टना लानाङा आरोना ओमफ्राय नै बाहाय मा बुङो नै पुलिसा माबागासिनो दं आरो ओमफ्राय गोबां मानसिफ्रा गारिखौ दोनथ' पास लाहैगासिनो दं आरोना र' नै बाहाय जोंखौबो सोंनो हागौ पुलिसफ्रा दे नायनि চেগুনৰ পৰা আহিম, চেগুন। जों दा गेटखौ बारबाय आरोना गेट नै जों बारबाय अरुणाचलाव हाबबाय अरुणाचला बेनिफ्राय स्टार्ट जाबाय लोगोफोर ओमफ्राय जोङो अरुणाचलनि बे नामसाइ पुलिस जाहैबाय आरोना बे नामसाइ पुलिस नामसाइ डिस्ट्रिक्ट गोलैयो बियो ओमफ्राय जोङो बारनानै फुंनिफ्राय ओंखारनाय जाबाय नालाय जों जेबो जायाखै आरोना ओमफ्राय जों दा ओंखाम एसे जानोसै ओंखाम माने जों रुटि माने माबा मोनसे जानोसै आरोना जानानै जों थांसै आरोना स' बे गेटआव मा लिरनाय दङ नायनोसै आरोना गेटआव मा लिरदों वेलकाम टु नामसाइ डिस्ट्रिक्ट अके जोङो दा हाबबाय हेल' नोंथांमोना लांबाय थाबानो जाबाय आं खिथाबाय थाखानोसै नै बारा गोबाव गैथारला आं नोंसोरनो थख' खिथालांसै মই আপোনালোকক এতিয়া দেখুৱাম মই ক'ত যাম আমি ক'ত মানে ফুৰিবলৈ যাম এইটো সকলোকে মই আপোনাক ধুনীয়াকৈ মই দেখাই দিম দেই আপোনালোকে চাই থাকিলে হ'ল দে এইটো পাকা কৰি লৈ হ'ল How is it? Momo. Ya, saumin. Apa nih? Pork saumin lagi. Kamu lagi bu? Kerja apa dan itu juga kasih dong. Momo asyik tips deh. Zabaय जाखांबाय मा होनना बुङोमोनलाय सावमिनजों अमाजों जाबाय ओमफ्राय नैबे पार्टनारा माबा जाबाय मम' কি খালে কোৱাচোন আমি বিয়েৰ খালে প্ৰথমতে বিয়েৰ খাব লাগিব আৰু চাওমিন খালে পৰ্ক চাওমিন আৰু লগতে পৰ্ক খালে ঠিক আছে গাহৰি কৰো दै होनदोंमोन बावलांला आलु ब्रिज नो बे आलु ब्रिज ओमफ्राय आलु ब्रिजनि बे दै नायबानो जाबाय हा आलु ब्रिज बे जाबाय नामसाइ डिस्ट्रिक्टआव गोलैयो वाव आं जुम खालामनि एसे नामसाइ डिस्ट्रिक्ट आंना लोगोफ्रानो बिसोरनो होमबा एसे फट' लानो नागिरबाय जों फट' लासिगोन ओइ कि ब्रिज বুলি কৈছিলে এইটো হা आलुबारी ना आदाबारि ना হয় आलुबारी ब्रिज বুলি आलुबारी ब्रिजनि बियो ओमफ्राय ओइ सिनारिखौ नाव नै गोथांथां नुदोंलै आरोना आं ओरै साहाजों ओरै खिथाबावनोसै लोगोफोर गाइस नै हाजो खाथि मोनबायलै बैयाव जुम खालामसै नामा आंखौ ओरै ओके लोगोफ्रा सेल्फि लादों नै सेल्फि लादों के जों दा सेल्फि लानोसै बाहाय पंसं ना मा होनो पक्सं आइलेण्ड रिजर्टआव फैबाय जों अरुणाचल ओमफ्राय नायनि मा दं माबा गैया dia আমি যাম ओइ जावना जाबाय थाब जों ओरै थांनोसै ओमफ्राय लामाया गाज्रि हाब्रुथार
ओमफ्राय बाव रिजर्ट दुगैग्रा माबा दङ मिथिया मा दं मा गैया नायनोसै स' ओइ सिङाव रिजर्ट दं दै ओमफ्राय जोङो बे रिजर्टआव दुगैयोबा जों दुगैगोन दिनै मिथिबाय दुगैनांगौबा दुगैगोन जों गामसा लाखाजोबदों बेग थेग लाखाजोब्बाय हनै र'यो बेग माबासो दङ आरो नोंनाव बेग दङ बेग আমি গাঁও দুহাবো নাকি যদি জাগা যদি আছে বাহিৰত বহুত দেখিছোঁ হয় হয় नायना नै बिराद गारि दं नै बहुत गारि दं हाबफैजोब्बाय बे रिजर्टआव हाबनो ओंखायनो जोंबो हाबनो नागिरदों आरो ना नायसै रिजर्टआव मा मोनो ओमफ्राय दुगैथाव थावथावबा दुगैसै ओमफ्राय बिराद गारि हाबखाबाय दा जोङो दुगैनो मोनाबो जानो हासिगौ आरो ना होमबाबो नायनि बेसेबां मा आं नोंसिनो देखायगोन दै बेयो मा रिजर्ट आइलेण्ड होननानै बुंदों आरो ना अ सपं आइलेण्ड আজিজাম सपं आइलेण्डआव जान सपन आइलेण्ड रिजर्ट বুলি কৈছে जोङो दा थांगोन आं खिथानोसै मा आइलेण्ड बेयो बैखौ नायदो खेबसे खाथियाव आं जुम खालामनि दे सपं होनना बुङो सपन आइलेण्ड रिजर्ट अके now we are going to the सपन आइलेण्ड लोगोफोर थांबाय नै गाइस बिराद मानसि फैदों नै फैदों जोङो थांगासिनो दं फुरिया फुरा नायनोसै आरोना सपं आइलेण्डखौ नायनोसै जायगाया फुरा सुपार जानो हागौ आरोना स' लेट्स स्टार्ट रिजर्ट नायदो गाइस मानसिफोरखौ बाहाय मा खालामदों मा दुगैदों दुनिया एकदमबारे दुनिया जायले नायदो बे हाजो खाथियाव नायदो आरोना बे रिजर्टखौ नायदो खामलां रिजर्ट उरिया मुजा अके जों दा बहाय हाबगोन जों दुगैगोन आरामसे मानोना नों दैयाव बे सियार बनाय दंखाजोबो नै बे सियार बनायाव नों बिन्दास दुगैनो हायो ओमफ्राय दैया उल्था बोहैबाय आरोना ओरै बेबायनिफ्राय उल्था बोबाय माने खोलानिफ्राय ओरै साहा फैखोबाय बियो दैया उल्था बोहैदों बे खामलांना लोगोफ्रा खिथाखादोंमोन आंनो हाजोखौ नायदो खाथियाव दै जाहैबाय नै जों दा बाव हाबगोन दा दै दुनियाखै जों बाव हाबगोन जों दा बाव बेरायसै एकदम बिन्दास अके सिङाव हाबबाय जों दा हाबबाय अके हेरी पहरा जाना कर दो This is the Kamlang Resort. You know, here is the mountain. See the mountain. Oh. Apa enggak ada? Oh, nemu. Oh.
Kamlang. Yes, delícia. Bol. दुनिया के रास्ता किधर जाए Gula sol. Guys, partner fra foto lagasनो nih foto lain. Sampai naik nengok apa kalau ma baji New Year na, naik baru ma kenal na. Bisbang ma New Year ni kan ayah na. Everybody snipe pada yang garle. Oh, toys. Ayo, jisbai lang saya kau. Ayo, diko. Bo. Ma perlu ada mesti. Bo. Nai saya biko. Ma ada desain lagas no. Boria. Temari view tenza. Kali YouTuber aibo. More front side or camera বেশি ভাল আছে দে দেখিছা না এর কাজে ফুৰাবলৈ আহিলো কামলাং ৰিজৰ্ট এটা কি জায়গা বুলি কয় কামলাং ৰিজৰ্ট কামলাং বুলি কয় কামলাং ৰিজৰ্ট না এটা ইমান যে দুনিয়া যে এইটো ধুনীয়া এইটো ৰিজৰ্টটো এইটো পাহাৰটো পাহাৰ হয় কিনি ক'ত যায় পৰশুৰাম কোন আছে আগত পৰশুৰাম কোন না এই আগত গৈ পৰশুৰাম কোন পাব এই ইমান ধুনীয়া জায়গা যাবলৈ মন নাযায় দে এতিয়া ইয়াতে থাকিম নাকি ৰাতি আজি থাকা আৰু ইয়াতে থৈ দিছো ইয়াতে থাকিব লাগিব দে ইমান ধুনীয়া